सुजि मुसाहारिखौ नायनो फैदों आरो माने लोमजानानै थाफैदों नालाय बिमा बिफानि न'आव ओंखायनो जों बेखौहाय मण्डलियैनो महिलाफोर आरो जोंनि जालायनानै मण्डलियैनो जोङो गोरोबलायनानै जोङो बेखौ होलायनो जोङो सानबाय दे मोजाङै माने जों दा मोनसे गामियाव थांनो नागिरदों आरो ज' माखासे सिगां लांग्रोबाय ओमफ्राय जों दा गारि सायाव दङ गारिया जोङो माबायदि गारि दं माबायदि गारियाव गाखोदों नायना लाबानो जाबाय नै जायखिजाया जों थांगासिनो आरो जों दा थांनो नागिरदों लोमजानाय सासे मानसि लोमजानानै दङ बे लोमजानायखौ जोङो नायनो थांदों आरो जोङो ओंखारनानै दङ ज' ओमफ्राय गोबां गारिया थांजोबबाय ओमफ्राय जोंनि गंसेयाव दङ नै जोंना ड्राइभारा ओमफ्राय दा जों मोनफैबाय नै मथांबिल बाजार लामाया बिराद मोजाङै बेयो जाबाय बे जाबाय खुंगुरि गामि सेनाय गिर्जा नै बियो सेनाय चार्च अम्बेदकरनि अक्सिगुरि सारियालि बाजार दुब्लिया बिराद समायोलै ने दुम्बाजार गामि मा दखान बेलाय ट'ट'जों थांसै जाम्फै बेयो खेंखुवा दैया बेनो आरो दैयानो गैया गारिया बेवहाय लाखिनानै दोनजोबनांबाय माने जों दा सफैबाय आरो जोङो जेराव थांगोन जोङो बे दैलामखौ बारनांगौ जाहैबाय आरो दा दैया गैया नै ओमफ्राय बिराद गिलु फालु जायो बे जायगाया दैलाङावहाय बारनो हाया दसेनो गिदिर जायो दसेनो रानो ओमफ्राय दसेनो मालानिफ्राय पिंकुवा माने खांखुवा ओमफ्राय मोनसे गिदिर दालां दङ बे दैखौ बारग्रा आरो नोंथांमोनहा नुवाखै जानो हागौ आङो खोन्थानो आखायाव लागासिनो दं आरो बे दालांखौ नायदो नै बारदो दालांजों नै दालाङा बे दालांखौ बारनांगौ आरो बेखौहाय बारनानै आंबो थाबायबाय दालां सासा मामा होलायथारनांगौ बेलाय नायदो नै दालाङा एकदम आरो हा इख' ना नै दालाङा बारखांबाय नायदो नै थांजोब्बायलै ओमफ्राय जों नै साब्रैल'सै माने मा बुंनो आङो दानो खोन्थाखानोसै नोंथांमोननो जोंनि गामियावहाय बे जायगानिफ्राय हाबा जाहैनाय सासे हिन्जाव आरो जोंहा बेवाइ जायो हौवाखौ फंबाय जायो ओमफ्राय जोंना फंबाया बिदेशआवसो दंहैयो आरो खामानि मावनो ओमफ्राय बेवाइया लोमजादों नालाय ओमफ्राय न'आवहाय गथ' सानै दङ आरो बिराद उसुबिदा जादों ओंखायनो लोमजानायखाय बिफाया न'आव दोनफैदों आरो मानो होननानै बुङोबा मोनायाव थानाय मानाय उसुबिदा जायोना ओंखायनो लोमजानायखाय न'आव दोनफैदों ओमफ्राय जोङो दा बेखौनो नायनो फैदों आरो दा बे भिडिअखौनो लानानै नोंथांमोननि सिगाङाव फैबाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो बे नोंथांमोननिसो खोथा जाहैबाय जोंथ' जेबो बुंनो रोंला बेनोसै आरो भिडिअआ थ' अब्लाबो नोंथांमोनहा दिनैनि बे दुम्बाजार गामि ओमफ्राय
जों जायनाव फैदों बेनि माखासे फट'फोरखौ बा सावगारिफोरखौ एसे नायनानै लाबानो जाबाय आरो बेखिनियानो दे बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ फारियै नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नै जोंना आंकोल दङ माबाफोर बुङोब्ला एसे बुंनायाथ' आरो मा बुंबावनो बेनोसै जाय बिथाङा बुंलांदों जोङो बे जायगायावनो फैदों सुजि मुसाहारिखौ नायनो फैदों आरो माने लोमजानानै थाफैदों नालाय बिमा बिफानि न'आव ओंखायनो जों बेखौहाय मण्डलियैनो महिलाफोर आरो जोंनि मण्डलिनि प्रासिनजों लोगोसे जोंबो जाहैबाय जेसेबां दङ फैबाय आरो नायनो होननानै माबोरै दं माबोरै गैया ओमफ्राय जोंनि उफाय गैया जोंनि प्रेसिडेन्टबो दङ बिथाङा प्रेसिडेन्ट दङ सिगां फैग्रोबाय मण्डल हिसाबै नायफैनांगौ दुखु निदान जानायफोरखौ जोङो सहाय खालामलायनांगौ दा बेनिखायनो जोङो फट' लालायनानै फैबाय आरो मा गारि गंब्रै दा बेनो आरोखि दा न'सिम सहैयाखै दाबो सहैसिगोन नै 2-3 मिनिटनि उनाव जों मानसि गुरुबरसिनि उनाव नायनानै बारा गोबाव खालामब्ला जों थांफिनगोन थाबनो बेनो आरो न'आव बैथोब्रा न'खौथ' मोनथियालै सिनाया दिस साइड देसोरनि नै ओरैहाय जानो हागौ न'आ मालायनि हाफोरखौ सुबाय थानो मोनो नामा ब्राबो दासुसैलै न'आनो बांलालायबावसो नै न'आ बांला बिराद मोजां नै बिराद मोजां सैमा मासे दङ नै बरियाखा बे सैमाया लख्रा बायदि जि साइज माबा नेवलाय हमग्रा होनदां हाग्रायाव मै हमग्रा जों दा सौफैबाय नै औ दे औ नोंसोरनो नै बिसोरनो आरो ओमफ्राय लोमजानायानो थुदों बेयावहाय ओमफ्राय बेनो आरो हिन्जाव बिफाया दा बिजिखौबो आंनो थुखादों दाखालिनो फैदों जायगानिब्लाबो फैफेरनायानो जाया दिनैसो फैफेरबाय दुमबाजार गामियावनो ओमफ्राय दुमबाजार एकदम ओरै दुमबाजाराथ' गामिया मोजांखासै आरो न' बांफ्राबो मोजां गोजासै आरो ओरैहाय ओमफ्राय नैबे पिंकुवा बारबोनानै दाबो बारा फुराना माबा जायाखै नालाय बेयो खारबो गोदान बायदिसो ओमफ्राय होमब्लाबो जायगाया मोजांखा आरो बे दैनि थाखायल' एसे उसुबिदा ओमफ्राय हाग्राफ्रानो ओरै खाथि जाजोबखाबाय ओरैहाय हनै बे नुहुरनाया गोजौ गोजौ बे हाजो माबा जौखोलांखाबाय एकदम गोजौखासै आरो बेयो ओमफ्राय जोङो नुखाबाय दा नै न'फ्राथ' थखथानि माबानि गोजा थखथा दोनायजोब बेखिनियानो गोसोबायदि हाग्रायाथ' गैला बिफां गैला हनै खालि हाल' हारांरां नुहुरबाय ओमफ्राय बिफां गोरलै गोरलैल' नुहुरबाय ओरै बिफां गिदिर फांसेबो नुहुरला गोमोनो रानस्राव माने जोङो एसे गोरलैयैनो अनसुंथाइ होलांनोसै होननानै फैबाय आरो हानायाथ' बहा बुरजा हानो जा थाइसे थाइनै हायो होनलायनानै खांलायनानै जोङो अनसुंथाइ होनो होननानै जों फैबाय आरो बेनो दिनैनि जोंनि बेयाव फैनायनि खार'ना जोंखौ लाबोबाय बेनिखाय इसोरखौ हामबायदों आरो बे समाव जोंनि सुंद्रिजरा मण्डलिनिफ्राय जानानै जोङो बे न'खरनिसिम आरो बे न'खरनि जेसेबां बाय बाहागिफोर दं बयनिसिमबो जोङो अननाय आरो सिबिनायखौ गाहाम हामलायथिखौ बयनिसिमबो जासिदों गोजोसिनो होननाय आरो हामबाय होनदों जोंखौ नाजावनायनि थाखाय जों दानि बे समाव
राहा जेबो गैया जोंहा मोनसेल' राहा दं जोङो इसोरनाव बिस'लायनायनि गेजेरजों जायोबा जोङो इसोरनाव गथायनायनि गेजेरजों जोङो बासायजानायखौ मोनो जोङो जेबो अननायनि नुजासे जोङो जेबो दान होनो रोङा नाथाय जोङो खौसे जानानै जोङो इसोरनियाव जोङो आर'ज खालामनानै होनि जेन इसोरा बेबायदि निदाननिफ्राय जोङो थाबैनो फाहामनायखौ लाबोयो आरो बेनिखाय आफा जोङो नोंखौ हामबाय होनालासिनो जोङो थानो हाया नाय आफा नोङो जोंखौ फुंनिफ्राय लानानै दिनैनि बे समसिम नोङो जोंखौ गाहामै दोनबाय आरो नोङो जोंखौ जोंनि न'खरनिफ्राय लानानै नैबे दुम्बाझार गामिसिम नोङो आफा जोंखौ मण्डलिनि सासे सानै नोङो बे जायगासिम नोङो लाबोबाय बेनिखाय हामबाय आफा नाथाय जोङो मानसि जानायखाय नोंनि सिगाङाव जोङो पापफोरखौ खालामदों थख' खालामनानै जोंनि गेजेराव आरो नोंनि सिगाङाव गथायफैदों आफा बे दैया साननि दै दाजाबावनोसै बेयो सोरगोनि दै जाफिनसै आरो बेखौ जेराव बाहायगोन आफा बेयाव नोङो बोलोग्रा खालामदो जेन' आफा बेखौ बाहायग्रा जोङो बिसोर सानैखौबो जोङो गावनो हेफाजाब खालामदो बेंदो फेदेरदो आफा आरो मिथिनो मोन्दों बेनिनो जे बिसाय दिलीप मुसाहारि बियो फैगासिनो दङ होननानै आफा नोङो जेरै थांनायाव दैदेनलांदों फैनायावबो नोङो गाहामै दैदेनबोदो आरो
गावनि न'खर बिहि आरो बिसाफोरजों आरो बिहाव बिखुनजोजों आरो बिगुमैफोरजों लोगो मोनलायनो थाखाय जे ओंखाम जानो हायाखै जानो हाया ओंखामखौनो खुगाया माबायदि दैया एसे दौहरहाय माबा दङ बे थाइफोर दङ थाइफोरनि खेबसे मोनजा बारा जायोमोन खालामथोंसै आरो जायफोरा गोबां खस्थ' खालामनानै अरनि दुंजानायजों साहा फुदुंनानै जोंखौ लोंहोबाय आरो दै बायदिसिना जोंनो होबाय बिनि थाखायबो हामबाय इसोरा बोर खालामथोंसै जोङो फैदों नाथाय जोङो आखाइ गोजा आरो आखाइ गोजाब्लाबो जोङो गावजों गाव रायलायनायनि गेजेरजों जोङो मण्डलिनिफ्राय नङाबाबो जों जाखिनि जों हायो बेबायदि होलायनानै ओरैनो थाइसे थाइनै होलायनानै जोङो बेवहायनि नामैहाय जोङो होलांनो थाखाय थांखिं जादों जोंहा गोबां नङा आरो ओरैनो सराइबिलफ्राव थाङोबा टट' गाखोलांसाबनो आन्था जोङो अननायनि गान ज' जालायनानै मण्डलियैनो जोङो गोरोबलायनानै जोङो बेखौ होलांनो जोङो सानबाय आरो जोङो बेनिफ्राय जोङो थांसिगोन दे खाथिखौ मोजाङै माबादो हामबायदो बे माबादो ओंखामखौ सिग्लिनानैबाबो बायदिखौ एसे एसे बे ओंखाम जाबासो देहाया राखांगोन लासैनो एसे जाखो खुगानि गोथाव दाथ' बिदि जाखाया जानायालाय माने बेखौहाय एसे मोजां मानसिया डक्टराव लांनो सानदों एसे दिनै मोजांसिन जादों आरो सानफा बिजामारिफ्राव फैयोब्ला एसे जयै दोननानै बेखौ नेगासिनो दं दिनै फैगोन दा औ दा जुदि न'आवसो फैदों नामदों न'आव जुदि फैयो नाम लांदां लायगोन हरदों हरदों लाब लायगोन बिहावा बुंथोंबाय जोंनिया फैसा रनसाय मोनो नुबाय होद नांखाया दे थांलाय दिनै खस्थ' जाबाय खिन्थु नोंसिनि बादि आं मानसि चिर जिबनाव गामियावहाय नुवाखै बेबायदि ज' ज' नुवाखै नानि जायगायाव आं बेबायदि नुवाखै दे लोंबाय हामबाय दे जों दा बिदाय लाफिनबाय आरो जोङो थांफिननोसै जोंथ' थाबाय थानो हाया जों ओरैनो नुजाफैनानै जोङो थांफिननो ओंखारबाय आरो नै दा थ' लोगोफोर जोङो दा फैफिनबाय लामाखौथ' नोंथांमोनहा नुखाबाय बेनोसै नै दुब्लिबारिनो ओमफ्राय जोङो जाखिनि जोंनि मावनांगौ खामानि बे खामानिखौहाय मावखांनानै फैबाय आरो एसे अनसुंथाइ होबोबाय फिसानो जेन' बेनि देहानि ट्रिटमेन्ट खालामनायाव एसे सहाय होयो होननानै खांलायनानै होबाय आरो गोबां गासिबो नै मानसिफोरा टट'आथ' बिसिबां गोजानावसो गारबोनांबाय नालाय ओमफ्राय मिथिनाय बायदिब्ला एसे मोजां जाबाय आरो दा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै नोंथांमोनहा भिडिअ'खौ जोबजासे नायबाय बेनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय